हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव गिबि खेबनि थाखाय खुंजानाय बड'लेण्ड महोत्सवआ दिनैनिफ्राय जागायबाय। बर'नि राव हारिमु आरो थुनलाइखौ मुलुग दरबाराव गोसारहोनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादनि जुथायै बानजायनायाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि साई इंदिरा गांधी स्टेडियामाव साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय बड'लेण्ड महोत्सवआ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव एबसु, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गांधी हिन्दुस्तानी साहित्य सभानि फिरफिला बिरहोनाय आरो माहारिनि बिफा महात्मा गांधी आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि दिपेन बर'आ, लोगोसे बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो भिजुएल नेलसन दैमारी आरो गांधी हिन्दुस्तानी साहित्य सभानि फिरफिलाखौ बिरहोयो रमेश बरदास। बिथाङा माहारिनि बिफा महात्मा गांधी आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो। बिटिसि एलएनि बुंथिगिरि खाथिराम बर', एबसुनि बारग' आफादगिरि आरो CSBनि मासिगिरि दीपक बसुमतारी बिथाङा दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै बेलासिनि 4 रिंगायाव बड'लेण्डजों लोगोसे आसाम आरो भारतआव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जादों। बेनि उनाव मोनाबिलिनि 6 रिंगा 30 मिनिटाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बे हाबाफारियाव बाहागो लागोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बर'नि GI टेग मोननाय गुबुन गुबुन मुवा बेसाद, जाग्रा आदार, दोरोङारि गानग्रा जोमग्रा, दामजुआरि मुवा बेसाद बायदिनि दिन्थिफुंनायखौ नायगिदिंगोन। गिबि बड'लेण्ड महोत्सव खोब मोनसे मिजिं आरो आसानि गेजेरजों खुंदों। दिनै जागायजेननाय हाबाफारि फिरफिला बिरहोनाय, बिबार बावनाय बे हाबाफारिया थांबाय महात्मा गान्धीनि आरो बड'फानि मुसुखायाव। मोनाबिलि 6:30 भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन आरो बेखौ लानानै बयबो मोनसे मिजिं आरो आसाजों नेनानै दङ। बड'लेण्ड महोत्सवनि गुबै थांखिया जाबाय बड'फानि जि मोनसे आदर्शजों माहारि दानायनि एजेन्डा दङमोन, बेनिनो मोनसे चेप्टार आरो बिनि गेजेरजों बर' हारिनि हारिमु, जोंनि राव आरो थुनलाइ, जोंनि सोलोंथाइखौ मुलुग दरबाराव भारतनि बिखायाव गोग्गोमै गायसननाय। बयबो जोंखौ मिथिदों, जों जे अराय गोजोन हास्थायो आरो गोजोनखौ मोजां मोनो। दा बेखायनो बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जों साननैनि हाबाफारि लादों। दिनै बे हाबाफारिया मोनसे जारिमिनारि जागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि GI आइटेम, जिखिनि 21 GI आइटेम दङ, मिउजिकेल इन्सट्रुमेन्टस, जोंनि माने ट्रेडिसनेल ड्रेस, जोंनि फुड आइटेम्स, बे गासैनि गेजेरजों जोङो साबना हामनाय दिन्थिफुंनो हागोन आरो मानगोनां गाहाय मन्त्रि बिथाङा बेयाव भिजिट खालामगोन। जिहेतु नैबे हाबाफारिजों जे हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोन, दा बिथाङा बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां मेसेजफोर होनो थांगासिनो दं। जों बिथांखौ हांख्रायदों, बिथाङा बाहागो लादों, बेनो जोंनि थाखाय गेदेर मोनसे आशीर्बाद आरो खोब बेस्थ'तानि गेजेराव बाहागो लादों। बिथांनि स्पिचनि गेजेरजों जोंनि हारि जौगानायनि थाखाय, जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय जिखि बाथ्रा ओंखारगोन, जोङो उनाव बे हारिनि थाखाय मोनसे जौगानायनि फारि जागोन होननानै जों मिजिंथिगोन। गोबां खस्थ' मोनदों, स्पेसियेल ट्रेनाव फैदों। जोङो मिजिंथिदोंमोन जे स्पेसियेल ट्रेना जोंनि थाखाय बारा माने जेंना नुजानाय नङा, खिन्थु नांगौनिख्रुइ बारा जिहेतु बेयाव पेसेन्जार फैबाय, बेखिनि खस्थ'आ स्वाभाबिक आरो जोङो जारिनि थाखाय बयबो क'अपारेसन खालामनानै धैर्य हमलायनानै खोब डिसिप्लिननि हाबाफारिखौ बारहोनांगौ आरो हारिनि जि महरा बेयाव बेरखांनांगौ।